बिजेपि दलाव जगदान जाबाय बेनो आंनि मोनसे गोदान मोनसे जात्रा आङो जिहेतु समाजारि खामानि मावो दायो राजनीतिक दलाव थानानै आंनि बे जोंनि जायगाखौ जौगाहोनाय खामानिनि थाखाय मावनो थाखाय आङो दा राजनीतिक दलाव जगदान जादों। आं जिहेतु समाजखौ जेरै आंनिफ्राय सिबिदोंमोन खिन्थु आं राजखान्थि दलाव थानानै आङो बांसिन सिबिनो हागोन होननानै आङो आसा खालामदों आरो जिहेतु दायो बहुद माने जोंनाव समस्या दं बे समस्याफोरखौ जुदि राजनीतिक दलाव थानानै जुदि माबाफोर रायजोनो सहाय खालामनो हागोन नामा बेखौ साननानै आं राजनीतिक दलाव दिनै जगदान जादों आरो आंजों लोगोसे दिनै आंखौ हेफाजाब होनो थाखाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बे भैरबकुन्द समष्टिनिफ्राय ओंखारबोनानै दिनै 7,000 दिनै सुबुङा आंजों लोगोसे बिजेपिआव जगदान जादों आरो बिनि थाखायनो आं जिखिनि आंखौ हेफाजाब होबाय जायफोर जगदान जाफैबाय बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों। बे उननि समाव जों बुजिगोन आरो जिहेतु जोङो सोलायनायखौ जोंबो नागिर आरो जों सोलायनायखौ जों लुबैयो जोंनि बे ओनसोलाव जों जौगानाय नांगौ जोंनो सान्थि नांगौ बेखिनि मोननै उद्देश्यखौ लानानै जों बे ओनसोलाव जोङो आगबारायनांगौ। जोंनि हालामनि थाखाय जोङो ओरैबायदि जोंनि बेयाव दा दुखिया श्रेणिनि मानसि दं बिथांमोनखौ जोङो अनसायनांगोन जोंनि लामा दालांनि समस्या दं फरायनायनि समस्या दं हेल्थनि समस्या दं दै बानायनि समस्या दं बेफोरखौ जोङो राजनीतिक दलाव थानानै माबाफोर जुदि जोङो सहाय मोननानै जोंनि बेफोरनि जायगाखौ जोङो गोजौ थाखोआव बा जोंनि ओनसोलखौ जों जौगाहोनायाव जों हागोन होननानै आसा खालामनानैनो आं दिनै राजनीतिक दलाव आं दिनै जगदान जादों। बे समाव आं जुदि राजनीतिक दलाव थायोब्ला आं बिथांमोननि बिसिनि गांनाय उखैनाय बिथांमोननि जिखिनि समस्या बे समस्याफोरखौ आं समाधान खालामगोन होननानै आं दिनै बिथांमोना आंनि मावनाय दांनायखौ सिगांनि जिखिनि मावनाय दांनाय बेफोरखौ नुनानैबो बिथांमोना आंखौ सहाय होदों आरो आं बिथांमोननि जिखिनि रायजोफ्रा आंखौ अनबाय आं बे रायजोफोरखौ आं सिगाङाव जेरैबायदि नायोमोन आं बिनिफ्राय दायो एसेबां हायो एसेबां आं बांसिन नायगोन होननानै आङो बिथांमोननो आरो खोथा होदों। दैमारि बसुमतारी नङा दैमारिसो लिरनाया भुल जादों आं 20 बोसोर नांगोलाव दंमोन थेवबो 20 बोसोर थानानै नांथाबगासिनो नाथाय दिनैसिम रिहन दैमारिया खननै EM जाबाय नैबेयाव जेबो होनो हायाखिसै आंनि न'आ गोबायग्रोसो ओमफ्राय आं सानसेखालि फैसा बिदोंमोन गथ'नि एडमिसनाव दा गथ'आ MA फरायगासिनो दं आंना माबा बर' मेजर लानानै रिजाल्ट मोनसिगोन नै बेयाव फैसा बिनाव आंखौ गैयाल' होनना बुंबाय आं गाबो मोखां फैदों बिनिफ्राय दाख्लैबावो उदालगुरि डिस्ट्रिक्ट मिटिं जादोंमोन आं खौरां प्राइभेट लेङाइ आफादगिरि बेयावबो बुंदोंमोन आं मोसौ बोरायखौ मानो हालेवहोबाय थानो दामराखौ गोदान होनो हाया होनबा मानो खरेस औवारिखौ आं टिकेट मोजां लिरदोंमोन नैबेयाव बिथाङा आंनि खोथा फंसेबो रोङाखिसै बिनिफ्राय मा खालामबाय जोंहा मिनुनजों आंजों खुरबाखा गोदोनिफ्रायनो न'खरनि खरेसजोंबो खुरबा आं माने खरेसखौ टिकेट मोनजानो लुबैदोंमोन नाथाय खरेस माबा रिहन दैमारि सारा टिकेटखौ होनाय जायाखिसै बेनि थाखायनो आं रागा जोंना बुंबाय बेबो आंनि फैदोंला आदा नों न'खरनि मानसि आरो आं जुदि दिनै जइन जाबाय आंल' नङा जों गामिनि बहुद मानसि जों लिस्ट होफैखादों दा नेक्स्ट माबायाव जोंहा मिनन फंबाया जुदि टिकेट मोनब्ला ओरैनो देरहाखानाय बिथांमोना गेलेयाबाबो जासिगोन नामा मानो थाखा खरस खालामनो दिनै थाखा खरस खालामनो लाब गैया दा बेखायनो आं बुंदों आं दिनैनिफ्राय जइन जाबाय मोनसे रायजो राजानि थाखाय आं खामानि मावनो थाखाय आं थियारि जाबाय आंनि बुंनांगौ खोथाया बेनोसै आरो समाजखौ मोजां मोननानै समाजनि खामानि मावनानै मोजां मोनो थिग दिनैनि बेबायदि जोंनि भैरबकुन्द समष्टियाव जिथु मोनसे जयनिं प्रग्राम बिजेपिनि जानानै जिथु मोनसे बिसाल माने जयनिं प्रग्राम आरो बे जयनिं प्रग्रामाव दिनै सासे समाज सिबियारि गोख्रों जाहा मिनन मुसाहारि बिथां बे बिथांजों लोगोसे जयेन जाफानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना दिनै जों बेखौनो नुनो मोन्दों जिबायदि बयबो लोब बिजेपि दोलोखौ मोनसे उन्नयननि जिथु नोजोरथिजों नायनानै बेबायदि माने लैहोरै दिनै 5,000निबो बांसिन बेबायदि मेनन मोसाहारि बिथांखौ मोजां मोननानै आरोबाव बेबायदि बिजेपिखौ मोजां मोननानै जेरै जयेन जाफैदों बे असिलायैनो आंबो दिनै जयेन जाफैबाय बेवहाय माने आङो जयेन जानाय साफ्रोमखौबो जोंनि भैरबकुन्द हालामनि आंबो भैरबकुन्दनि जानानै साफ्रोमबो फैनाय साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावबाय बेजों लोगोसे साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों आंबो साबायखर बावनायजों लोगोसे आङो बिथां मिनन मोसाहारिया बे हालामाव मोजाङै मावलांगोन थामहिनबा उन्नतिनि गासै लामा लांगोना बेफोरखौ गासैखौबो मावलांगोन बेफोरखौ जोङो मिजिंथिबाय आसा खालामबाय
आं बे समाव बारा गोबाव बुंलिया आं एसेनोसै।